हेल्ल' लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसेबाव बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फुल मुभिनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङा मा आरो बे फुल मुभियाव गाहायै सोर सोर फाव खालामनायखौ नुनो मोन्दों, नोंथांमोना भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांदो। लोगोफोर, बे फुल मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों रैखाथि। ओमफ्राय लोगोफोर, बे रैखाथि मुंनि आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों मोगथां नार्जारि, सनालि गयारि, फुलमणि नार्जारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे रैखाथि आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। आरो लोगोफोर, बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्टखौ लिरदों बिथां सनालि गयारि बिथाङानो। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे रैखाथि आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 4 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ दे। आरो नोंथांमोना गोबाङानो एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 4 सिम नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। आरो नोंथांमोना बेनि एपिसड 5 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन बेनि एपिसड 5 खौ माब्ला रिलिज खालामगोन होननानै। लोगोफोर, बिथांमोना बेनि एपिसड 5 खौबो रिलिज खालामनानै होबायदि लोगोफोर। जुदि नोंथांमोना दासिमाव नायालासिनो थादोंब्ला एजे फिल्म्स एन्ड प्रडाक्शन चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। आरो सोर सोर नोंथांमोना बेनि एपिसड 5 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना बेनि एपिसड 6 खौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेड जानानै दं नामा? जुदि नोंथांमोना बेनि एपिसड 6 खौबो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङब्ला नेनानै थाथ'दो आरो सोर सोर एक्साइटेड कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां फुल मुभि, मिउजिक भिडिअफोरनि, सर्ट मुभिफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।